फैगौ द'थि बड' फिल्म एवार्ड जायखौ बिसाया अर्गेनाइज खालामनाय जायो बेखौ नभेम्बर दाननि गेजेरावहाय जोङो शंकरदेब कलाक्षेत्र गुवाहाटीयावहाय खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जाबाय। बेखिनियावनो मोनसे खोथाखौ रायखांनो नांगोन थांनाय 5थि बड' फिल्म एवार्डआवहाय जोंनि बिटिआरनि मानगोनां CM बिथाङा देग्लायनि जि बड' फिल्म एवार्ड बेखौ दिल्लीयाव खुंहैनाय जाथों होननानै जोंखौ एडभाइस होनाय जादोंमोन। किन्तु दाखालि जोङो बिसानिफ्राय मोननै एक्जिकिउटिभ जिरायखांनायनि उनावहाय जों मोनसे सिद्धान्तआव फैनो हादों जे जोङो देग्लाय बेखौ दिल्लीयाव खुंहैयाबालासिनो गुवाहाटीयावनो खुंनाय जाथों होननानै। मानोना दिल्लीयाव खुंहैनायनि थाखाय जोंहा माखासे टेकनिकेल उसुबिदा दं। दा बे खोथाखौ लानानै जोङो मानगोनां CM बिथांजों रायज्लायफिननाय जादों। अब्ला बिथाङाबो बेखौनो बुंदों नोंथांमोना जेरैबायदि गोसो बेबायदिनो खालामनो हागोन। बिनिफ्राय आंनिफ्राय 5थि फिल्म एवार्डनि थाखाय जिखिनि हेफाजाब होनांगौ बेखिनि हेफाजाबखौ होगोन। आरो बेजों लोगोसेनो बिथाङा नैबेखौबो बिबान लाफादों जे फैगौ बड' फिल्म एवार्डआवहाय बलिउडनि जायखिजाया सासे आर्टिस्टखौ बेवहाय लेंनानै लाबोनांगौ जाहाथे जोंनि माखासे महरगिरिफ्रा आरोबाव इनकारेजमेन्ट मोननो हायो। बिथाङाबो बे खोथाखौ बोसोन होनाय जादों आरो बिथांनि बोसोन बायदियैनो जेकि श्रफ बिथांजों एसे कन्टेक्ट खालामनाय जादों आरो बिथाङा फैनायनि खोथा बुंदों। आसा खालामदों उननि समाव बिथाङा जोंनि बे बड' फिल्म एवार्डआव बाहागो लाफैथारनो हागोन। डेटखौ लानाय जाबाय। डेटखौ दासिम लाथ'नाय जायाखै। बेखौ जोङो नभेम्बरनि गेजेरावनो लानायनि सिन्था खालामदों। नभेम्बर लास्ट उइकनि गेजेराव।